ओइ जारमोन नैबे आंना लोगोआ दहाय जौ लोंनायाव दखानदारजों थिगसे बुजादों। आं गामियाव थायोमोन। आं टाउनाव फैदों थाखा फैसानि थाखाय। आं दा बिजनेस मावो। माबायदि बिजनेस? जोंब्लावनि आखाइनिफ्राय बारग'नो बेफोरबायदि खेलाखौ जों गामियावनो गेलेबोखायो। जोङो मोसा आरो लख्रानि हाथाइ सानग्रासो। आच्छा आं नोंखौ खुलुमबाय आफा। बिनानै मोनाबा खावनांगौ आफा, खावनानै मोनाब्ला सिख'नांगौ आफा। हा सोरनो मा खिथाया नोंलाय? दाबो आंनाव मोसौ गाय मासे दङ। बहा नोंनि मोसौ गाय बायनाया बबाव दं? नोंलाय? आं मोनसे मोजां स्कुल खुलिनानै जायगानि गथ'फोरखौ मोजां खालामनो सानदों।